रागाजों दं आंखौ साला 1500नि माइ बायदि आङो साला बेटा मोनसेबो आंनि आवाजखौ रेकर्ड खालामनो हायाखै साला रागाजोंनो आङो दा बेखौ ओइ सिगांनो साला देनजार रागाजों थाबायना आंखौ दा बाइक लानानै फैबाय आङो ओमफ्राय दा रिटार्न खालामनोसै आङो फ्लिपकार्टआव बेखौ फ्लिपकार्टनि आंनो फन खालामदोंमोन रिटार्न खालामनायनि थाखाय ओमफ्राय दा बेखौ आङो खिथाहरबाय मोजाङै मोजां रायलायनानै जायाखै बियो मोजां नङा गाज्रि प्रडाक्ट फैदों होननानै खिथाहरबाय आङो ओमफ्राय दा बिसोरो आंनो गोदान हरफिनसिगोन आरो ना गाइस नायनोसै माला सफैयो आरो बे आंनि मोनफैखानाय प्रडाक्टखौ माला लांफिनो नायनोसै मोनफैबा बेखौ हैफिनसै ओमफ्राय गोदान मोनफिनसिगोन आरो ना साला बिदि जागौनालै गोसोफ्रा बोरैबा मोनना बेफोरबायदि अर्डार खालामनानै जाबायबायाबा एकदम है जि मोजां भिडिअ बानायदोंमोन आङो दहायो साला रेकर्डआनो आंना मोनसेबो जायाखै गाजा फाग्लाखाय जोबोद रागा जोंखांबाय आङो भिडिअखौ नायफैबाय न'आव साला मोनसेबो आंनि बुंनाया खोनायाखै खालि बाइकनि गाबनायावल' खोनागासिनो आरो जि जोंनो ओंखारबाय आङो खेबनो ना मानो सानदों ओमफ्राय गोसोखांफिनबाय आङो बेखौ रिटार्न हरफिननांसिगोन साननानै ओमफ्रायो स्टकफोरखौबोथ' गारलाबायबायसोमोन आङो खुनुरुखुम मोनफिनबाय आङो बे स्टकखौ माइकनि स्टकखौ ओमफ्राय नायनानै आराम पेकेटाव सोफिननानै दा बेखौ आङो रिटार्न खालामफिनबाय आरोखि ना माला सफैयो दोनना नायनोसै ओमफ्राय दा आङो माइक गैयालासे भिडिअखौ बानायदों आरोखि ना रागा जोंनानै नायदिनि आंनि आवाजा एबाराव माबायदि फैफिनदों जुदि मोजां फैयाखै आरो आं बेखौबो एक्सन केमेराखौबो आं रिटार्न खालामबावगोन आरोखि ना रिटार्न खालामनो माने आंनिबो नांथारला एबाराव आङो फैसा लाफिनगोन आङो फ्लिपकार्टनिफ्राय ओमफ्राय गोदान एसे दाम गोसानि केमेरा बायगोन आरोखि ना आङो एबाराव एप्प'फोरखौनो नांगौबा बायनोसै सानबाय आङो एबाराव जुदि मोजां कुवालिटि साउन्ड फैबावाबा आरोखि ना बोरैबा मोननांगौ एथ' बुरजा फैसा गारबाय आङो बेफोरबायदियाव साउन्ड मोजां फैयाबा बिराद गाज्रि मोनो आरो गोसोआ आरो फैसाफोरखौ ओरैनो मोननाय नङाना ओरैनो मोना फैसाखौ आंबो एसे खस्थ' खालामनानैसो दोखुम बायदोंमोन बे बुस्थुखौ दा बे बुस्थुआवनो आरो जायाखैबा मानो खालामनो गावफ्रानो गाज्रि आंना मामा जेबो नङा एखमबा बेफोरबायदि गोरोन्थिफ्रा जाखायो जेबो थाङासै आङो बुस्थुआ मोजाङै सफैफिनबानो जाहैबाय आरोखि ना दा टाइमा एकथा जाबाय दा बेलासियाव बङाइगाव थांनांगौ आङो 3:30टासोआव बङाइगाव थांनांगौ खामानि दं फिसानो ओइ सासे मानसि फैनो नागिरदों नालाय बेखौ लायनानै फैबावगोन आरोखि ना आङो सान्दुं गोसाथ' गायसा दिनै आं दुगैनाय नंला खोमालै एसे गोजांनाय मोन्दों माथो आङो दुगैलाङो दिनै ओरैनो थानोसै बेसे दुगैबाय थानोब्रा सानफ्रामबो ना मा होनो आंखौ जाफिननांसिगोन आङो दा जायगायाव थांनो नागिरदोंमोन ना ओमफ्राय दा आङो बेक जाफिनबाय खामानिया केन्सेल जाबाय आंना बेनिखायनो आं दा बेक जाफिनबाय आरो फोथाराव लोगो सासे दंमोन बेजोंनो आं दसे रायलायहैसै बे जुदि फोथाराव दंमोनबा रायलायहैसै दसे लामाया आरो गाइस आङो हेलमेटखौ लोगोनिखौ दा लाबाय आरोखि ना
आङो सेसाफोर नायदों ना मादों मानसि दंलाबायो बोथोराव मानसि दंलाबायो मा खालामनोथाय मिथिया गामिनि मोनसे भाषा साननाय खोमा दहाय फुंनिफ्रायनो बाइक साखावलागासिनो आङो गोमखावजोबो आरो माथो होननो एसे एनै गोमाबा गारि सालायनायाव बिदिखौनो मोना माथो जोंना नांखादोंमोन आरोखि ना आङो न'आव फैफिनना